हेलो लोगोफोर खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय। लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव जिहेतु नोंथांमोना नुगासिनो बा मोनथिबाय निउस पर्टेल खौरां बिजोंनि रादाबनि गेजेरजों जे जोंनि बिटिसिनि सासे एमसिएलए बा बिजेपि हानजानिमोन बिथाङा दारांगाजुलिनि एमसिएलए आथिखालनि जोंनि बिटिएसनि डेपुटि स्पिकार बिजित गोरा नार्जारि बिथाङा अबेथिरा गावनि जिउखौ फोजोबना लादों। बे ओरैबायदि आसरित आरो भिडिअखौ जोबजासिम नायलां। थारैनो बे जाथायखौ मोनथिनानै खोनानानै बा बेफोरबायदि गावनि जिउखौ इसिबां हरखाबै सासे गोरों गोरा सुबुङा साननो हानाय सुबुङा गियानि सुबुङा सासे जाफुंसार सुबुङा बेफोरबायदि गावनि जिउखौबो जे फोजोबना लानो हायो बा फोजोबना लागोन दा बेखौ माब्लाबाबो रावबो जिउआव सानफेरामोन। नाथाय आसरित आरो मा जाहोननि थाखाय मानि थाखाय मा टेनसन दंमोन मा जाहोन दङ दा बेखौ मिथिया। नाथाय बिजित गोरा नार्जारि सार बिथाङा जे अबेथिरायै गावनि जिउखौ फोजोबनानै लादों होननानै मिथिदों गावनि थाग्रा खथायाव रुम सिङावनो। दा बे आसरित आरो सोमोनांथाव बेफोरबायदि जाथावै बायदि मोनोमोन, नाथाय दिनै बेफोरबायदि नुनो मोनदों आरो। गोबां दुखु फोरमायदों, गोबांथार बेखौ अनसायग्रा बेखौ मोजां मोनग्रा गोबांथार सुबुंफोर दङ। सोरनिबा नोजोराव गाज्रिबा सोरनिबा नोजोराव बिराद मोजांमोन, अनसायग्रामोन, सोरखौबा अनसायदों सोरखौबा सापर्ट खालामदों, बेफोरबायदि गोबां व्यक्तिफोर थायो। बिथांमोना गावनि पार्सनेल गोसोआव दुखु मोननायखौ फोरमायदों। दुखुनांथाव बेनोसै दा बेफोरबायदि सासे जाफुंसार बा सासे गियानि बा सासे रोंगौथि गोनां सुबुङा जुदि अबेथिरा हरखाब जिउ फोजोबना लानाया बे आसरित सोमोनांथाव आरो बिनि माबा मोनसे जाहोन थानो हागौ, भेटेरिया माखासे जाहोनफोर थानो हागौ, बेखौ लासैनो मिथिलांगोन। बेनोसै, आं बांद्राय बाथ्रा बुंनो साना, बेखौनो दुखु फोरमायहरबाय आरो जाय बिजित गोरा नार्जारि सार बिथाङा सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनहैनो हाथोंसै, जिउमाया गोजोन जाहैनो हाथोंसै, बेखौनो अबंलावरिनिसिम इसोरनिसिम आरज गाबहरनाय थाबाय।